खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जारां सान। खन्थाइखौ लिरदों रिमा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जारां सान। जेब्ला आं सिखारो अब्ला फुंनि निजोम सममोन। सानजाहा साना ओंखार गोदान जारां सानमोन। फुंनि समाव दाउसिनफोरा गोदै मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबदोंमोन। जेरैबो सोमखोर समायना मिथिंगानि बिखायाव बिरबायनाय दाउसिनफोरखौ नुना आंनि गोसोआ बाज्ल'खांदोंमोन। उदां फैलाव अख्राङाव बिरबायनाय दाउसिनफोरबादि आंनि गोसोआबो फैलाव अखोराङाव बिरबायनानै लुबैयो देंखोनि बाना लाबोनो। जारौ फुंनि समाव दुब्रि सायाव जोंथि जोंब्ला निहिरा, बेबादिनो आंबो जोंसारनो लुबैयो। नाथाय बै बिरबायनाय दाउसिनफोरा दिनै मानोबा गोमालांनो हमबाय। बिसोरनि मिलौदो गारांखौ खोनानो मोनलिया सुबुंनि अननो रोङि आखुनि थाखाय बुहुम बिखानिफ्राय आनज्रायलांनो हमबाय। एसेनोसै, गोजोन्थों।